आदिनै सोनाब गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला फ्राय बिथांमोननि बियाबनि सिङाव 18 गामिफोर दङ आरो बे गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों आरो रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोना फैदों आरो बेयो जाबाय दिनैनि गेजेराव धोरोमजों लोब्बा लाखिनानै दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो लादों आरो बेजों दिनै जों धोरोमनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय मोजां मोनसे मेसेज होनो हादों। मानो होनबा जोंनि राव थुनलाइ हारिमु आसार खान्थि गासैखौबो जयैनो बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों बै ओनसोलजों लोगोसे सारै बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि जों अनलायना थानांगौ। बोराइ बाथौनि सेराव गोदान बोसोरनि बाथौ थानसालियाव आरज गाबनायजों लोगोसे जों बुहुमनि बर'फोर आरो जोंनि गामि ओनसोल जिखिनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव जाहाथे जोंनि धोरोमनि बाथ्राफोरा गोसारथों बेफोरनि गासै बाथ्राफोरखौ लाना बिथांमोना सावरायदों आरो दिनैनि बे मोनसे मोजां हाबाफारि लाबावनो हादों। बिथांमोना बे मेट्रिक आनजादाव जा पास जानाय सेथि मासि आवग्रिना लानानै पास खालामनाय बिथांमोनखौ दा बिथांमोना बरायदों आरो आबादारि बिथांमोनखौ बरायदों।